Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर बिदिबा मा बुङो लोगोफोर आं दिनै टाउनाव फैदोंमोन मोनसे खामानि दंमोन आरोना हासबेन्डजों आंजोंहाय आरोना ओमफ्राय दा हासबेन्डनि एसे उखिलानो एसे बेले बेजे खालामबाय थादों दिनखौ फोलावबाय थादों दा गथ' फिसाया हारसिङै दं माबोरै दं लोगोफोर आं दा बेखौ खिन्थालांबाय थागोन गथ' फिसाया माबायदि अबस्था जानानै थायो जोंहानि गथ' फिसाया रुमावहाय बेनि थाखाय आरो लोगोफोर दसे समखिनि जेबोखौनोथ' दिनै खामानियाथ' जाबोआसै दसेखिनियावनो सफैनाय जाबाय आरो न'आवहाय जेबो साना एक्जेक्टलि आं बिदि माने गोबाव हाजार नेनानै थांदों अब्लाबो दिनै सट जायागौमानि नेनानै थाबाय थागोन आरो मालानि दिनाव सट जागोन बेखौहाय आं जेबो साना बेखौहाय जेसेबां दिन गावसोर खालामा मानो जेसेबां दिन लाङा मानो आरो बेखौ आं जेबो साना गथ' फिसानि दिनै आं माखासे खोथा लानानै फैदों फैबाय दङ मा बुङो नायलांबाय था लोगोफोर नायनानैल' ओरैनो डाटा लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर हागौमानि नोंथांमोननि अननायाव आरोबाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन होलांबाय थानो हाथों आरो माबाफोर दिनै भुलफोर जादोंब्ला खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आं सेस्था खालामगोन आं नाजागोन साबसिननिफ्राय हामसिन दिहुननो थाखाय बेनि थाखाय आरो लोगोफोर आंनि गासैबो गोसो गोथारै दिनै नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर अननानै बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंनि आर्टना प्रडाक्सनावहाय लोगोफोर बिदिब्ला मा बुङो नायलांबाय था गथ' फिसाया माबायदि कन्डिसनाव जानानै थायो माबायदि जानानै थायो मेथाइ सेन्थाइ फैसा एक्सट्रा होलांखानांगौ गथ' फिसानि थाखाय जानो थाखाय आरोना जेबो साना आं बिदिखौहाय बिदिबा मा बुङो नायलांबाय थादो लोगोफोर सोरदि जोबजासिम नायलांबाय जाबाय लोगोफोर फिसा मेलि नायलांबाय थायो बिदिबा टेंगोन मा नायदों बे बोरो मा नायदों बे सोर मोसानाय नों मोसानाय दाना हारसिं मबाइल नायना गेलेनो हाजारनि लेखाखौ लानानै फैखाबाय आङो जायासै खामानिया बिदिनो खालामबाय थागोन बिसोरो दिनै गलाय गजाय आरोना माने स्ट्रक खालामाखैमोन जेबो नङा एक्सुवेलि मानेथ' मा थानो आरो जेबो नङा जोबासै खामानियाबो बेनो बेसै आजानिबो बिजाब लानानै फैखाबाय आं माखासे खोथा माबा ड्रेस सुनांगौ नामा ड्रेस सुवाखै दल' दोन ₹10 जायो न 10 नि जल्दी आ जा खाथा लिरग्रा जोब्बायमोन नालाय ओंखायनो लाना फैबाय आरो दा आं मास्कखौ बावलांदों बाबा ओरै ₹10 निखौल' बायनानै लाहैनांगौ गोनां जादों आङो मेथाइ जानायानो नुवाखै 10 आरो 10 आरो गारला जौबाय थोरसि खाथिथिंजायबो आरोना बिदि जाजोब्बाय lama video ko na
बिदिबा मा होनो लोगोफोर आंनि आगनाखौ लासैनो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा जों मुलिखौ फिसा जि माबा जानानै दं ट्रेन खालामनानै